लोगोफोर नै जोंहा दिनै सिंग्रि मैगं जागोन सिंग्रि मैगंजों गान्दा गागेब नाजों गान्दा गागेब नाजों सिंग्रिजों जानो थाखाय नै सिंग्रि खाबाय सिंग्रि रेडि थोसिगोनदां बारा बुरजाबाबो जा गोखै मोनजायोलै बेखौ मा मोनगोन होनदोंलाय दायो नै लोगोफोर सिंग्रि मैगंखौ आरामनो सायनानै लाग्रोबाय खस्थ' जायो एसे माने बोरैबा बिलाइया माबाफ्लांबाथाय माने मोननो नागिरा ना बेखायनो एसे मोजाङै थाल लानानै सायनांगौ आरो सायनाय समाव सिंग्रि मैगंखौ थेन्थाखौ होबा थेन्था गोराया गोरा गोरा मोनजायोना बेनिखायनो बिलाइखौल' होयो जोंहा नोंथांमोना माबायदि जायो सिंग्रि मैगंखौ जायोब्ला आंनोबो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बयबो दायो सायनानै लाग्रोजोबसै सिंग्रिखौ सायखांबाय सिंग्रिया रेडि जाबाय ओमफ्रायो बेवहाय नै नाया गान्दा गागेब ना मैथा माबाजों सिंग्रिजों जानोसै गिदिरखौ लाबोबानो जायोमोन 80 थाखाबाबो खनसे जानाय नायनो लाबोआ बेबो नै लोगोफोर गान्दा गागेबनाया बेनो खोन्थाबाय थाखायोना आङो बेखौ दायो नैबेजों आदुमब्राजों फुनसै आदुमब्राजों फुनसै बा खुगायानो जि गुवार अन्थाइ फिसानाय नालाय बुस्थुआनो फुगारबाय मैला कालारा बेनोखालै मालाय कालारानो बेनोसो कालारानो बेनो बिदै दं दा रेडि जाबाय नै ओंख्रिखौ दायो संसै ओंख्रिया गोदौबाय नै आंना गोदौबाय ओंख्रिया नै लोगोफोर आंना मोनबाय जा गोथाव साइसनिनो ओमफ्रायो नै बियो गान्दा गागेब बाथोन सामब्राम बानलु बाथोन सिफ्लेबावसै ओमफ्रायो गोथाव जानोसै नायदो लोगोफोर ओंख्रिया हिटखादा जानोसै लोगोफोर आङो बानलु बाथोनखौ बानायग्रोनानै लानोसै हिट जाखायो बानलुआ जोंना न'निसो सामब्राम गुफुरखौ मोनसेल' होनसै आं मोनसेयानो इसिबां गोथाव मोदोमगोन लुगैजोब्बाय आङो सिंग्रि ओंख्रि लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालामनानै होलांदे ओमफ्रायो मोजां कमेन्ट्सफोर हर ओमफ्राय बानलु बाथोनखौबो सिफ्लेखांबाय हाला लुगैनाया सिंग्रि ओंख्रि बिराद गोथाव 맛이 그려. 말봐.
เรื่องเนี้ยอาจารย์ละไปเรื่องเนี้ยบายบาย